गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ। दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायथार आरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। आरो आं फंसे बाथ्रा सोंग्रोखानि, जाय फंबाय बिनानावमोना आंनि हाबायाव थांगोन फैगोन होनना बुंबाय थायो आरो गिदिरफोराबो फैमारगोनथ'। फैमारनोब्ला आङो उनावबो भिडिअ होबावगोन। आंनि हाबायाव फैमारगोनब्ला कमेन्ट बक्सआव दिनैनि बे भिडिअआव कमेन्ट बक्सआव लिरहरलाय, आं उमुगनि आंनि मुङा उमुग होननानै बेखिनिखौ लिरहरलाय। आं नायनि साबेसे मानसिया आंनि हाबायाव फैमारगोन, आं नायनि साबेसे मानसिया कमेन्ट लिरो। गोबां सोंथि, मैयाबो आङो इउटुबाव लाइभ फैदोंमोन, आदा हाबाया माला मार आरो बाजैनि बागै। नोंथांमोननि सोंनायनि फिननायखौ आं बे भिडिअनि गेजेरजों होनो थांगासिनो दङ। भिडिअखौ जोबजासिम खोनासं, नायजोब आरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरहरनो दाबाव। दा आङो फार्स्टआवनो उन्दै फंबाय बिनानावमोन जायफोरा एचएस आनजादखौ मोजाङै उथ्रिसारनो हाबाय, बिएआव मोजाङै सानै हयै साबजेक्टखौ सायख'नानै मेजर ला, बेनिफ्राय फराय। नामावल' इंलिश मेजर लानाङा। इंलिश मेजर लादोंब्ला क्लासावबो सानफ्रोमबो फैनांगोन, मोजां क्लास खालामनांगोन, फरायनांगोन। बेनि उनावसो नोङो इंलिश मेजरखौ लानानै नोङो बिएखौ मोजां उथ्रिसारनो हागोन। बेनिफ्राय नोङो सिगांथिं फरायहैबावनो हागोन। नामावल' इंलिश मेजर लाबा जानाय नङा। मानो होनदों आं फंबाय बिनानावमोन, जों मोनबोबाय नुबोबाय इंलिश मेजर लायो, क्लासावनो फैया, क्लासखौनो मोजां खामा, बेनिफ्राय गासैबो साबजेक्टआव बेक थाजोबो। अब्ला बेनि लाइफआ मा जाखो? बरबाद ना? मानो होनोब्ला बिए नोंसोर दिनै क्लास 10 खौबो मोजां पास खालामबाय, 12 खौबो मोजां खालामबाय। दा बिएआ ओरैबायदि जाहैबाय, बेवहाय नोंसोर मोजां साबजेक्टखौ सायख'नानै लानो रोङाब्ला नोंसोर बेनिफ्राय नांथासिगोन। नोंसोरनि लोगोफोराबो गोमालांजोबसिगोन। नोंसोरनि जिबना ओरैबायदि इउ टार्न बेवहाय फैबाय। लाइफनि बागै साननो गोनां। सोरबाया मालाय बिएखौ मोजां मेजर लानानै फरायनानै एमएबो फरायहैगोन, सोरबाया जबबो मोनलांगोन बे समावनो, डिफेन्सआव, फौजियाव, बायदिसिना बिथिङाव। सोरबाया मा जागोन? जबबो नागिरनाय नङा, फरायनायावबो मोजां जानाय नङा, नामाव इंलिश मेजर। आरो बेजोंनो लोगोसे आरो खायफा गथ'फोराबो आरो थांफाबावगोन। बेनिखायनो सानै हयै, मोजां सानै हयै मेजर ला आरो बे मेजरखौ लानानै आं आगोलथिं फरायहैनो हागोन ना बेखौबो सान। बेफोरबायदि साननानैसो मोजां साबजेक्टखौ सायख'नानै बिएखौ फराय। नङाब्ला बिए पास जानायनि उनाव गासैबो लोगोफोरा सोरबाया बिए पास जासिगोन, थासिगोन, खामानि मावसिगोन, सोरबाया जुलिबो जासिगोन, सोरबाया साख्रिबो मोनलांगोन, लोगोआनो गोमालांजोबगोन। बेनिफ्राय आंखौ दा गोबां सोङो हाबानि बागै। मैयाबो सोंदों, आदा हाबा जामारसिगोन नामा? आं दा माखासे सोंनाय फिननायनि एन्सारखौ फंबायमोननो होनो थांगासिनो दङ। फार्स्टआवनो होनि आङो, आदा हाबा जामारसिगोन नामा? फंबायमोन, हाबाखौ आं मैयाबो बुंदो, बे दैज्लाङावनो मोजाङै मोजां थायोब्ला, जेबो प्रब्लेम जायाब्ला दैज्लाङाव हाबा खालामगोन, अखा बोथोराव हाबा खालामगोन। आरो मैया सासे फंबाय होनदो, अखा हायाब्लाबो दै सारनानै मोसागोन आदा ना? अखा हायाब्लाबो दै सारनानै मोसागोन आदा। हाबाखौ दैज्लां बोथोराव, आरो मायबा मोनसे प्रब्लेम जायोब्ला बे बोसोरनि लास्टआ लासै थांनो हागौ। बेनिफ्राय सासे फंबाया बुंबावदो, आदा नोंनि जुलि जागोनखौ खोनानानै गोसोआनो खुसि मोनबाय। जागोन फंबाय, सिन्था खालामना, दैज्लाङाव बे बोसोराव। बेनिफ्राय आरो गोबां सोंथि दंबायो। बाजैया गुसुं गानग्रा जेंग' नामा? बाजैया मालाबाबो गुसुं गानग्रा जेंग' जानाय नङा। सोरनिबा बार्थडे पार्टियाव थाङोब्लाबो स्राय दख'ना गाननानै थांग्रा जागोन बाजैया। दा माखासे जोङो ससियेल मिडियायाव, फेसबुकआव नुनो मोनो माखासे सिख्लाफोरखौ, नुगोना नुवा? बार्थडे पार्टि जायोब्ला ड्रेसखौनो मोना खोमा बिसोर गाननो, नुजालांजोबो उदै, बिखुं, मोदोम, आइथें थाइथें सब नुजालांजोबो बार्थडे पार्टि जायोब्ला। मानो? आङो फंसे बाथ्राखौ जोबोर सोंनो लुबैयो सिख्लाफोरनियाव। बार्थडे पार्टिब्ला मानो नोंसोरनि ड्रेसा फिसा गुसुं खान्दा मानो नुजाजोबो नोंसोरनि देहा सोलेरफोरा बार्थडे पार्टियाव? मानि थाखाय? मा मिनिं दं? बार्थडे पार्टियाव दख'ना गाननो हाया, बार्थडेखौ दख'ना गाननानै बानायोब्ला मा जागोन?
आंनि मोनसे बिराद गिदिर कुइसन दङ आङो बेखौ सोंगोन माखासे जोंनि बर' फिल्म एक्ट्रेसफोरनियाव सोंगोन आं बे बाथ्राखौ ना जोनोम जानायाव लंथङै फैनायखायसो बार्थडे पार्टियाबो बेफोरबायदि जायो नामा मानि थाखाय बार्थडे पार्टिब्ला ड्रेसा फिसा फिसा जाजोबो ड्रेसखौनो नागिरना मोना नाथाय फंबायमोन नोंसोरनि बाजैया स्राय स्राय दखना गानग्रा जागोन दखना गाननानै बार्थडे पार्टी जाग्रा जागोन जानला मानला ड्रेसखौ सहसाव गाननाय नङा अके फंबायमोन मिथिबायना बाजैया बबेनि बाजैया बांद्राय गोजाननि जानाय नङा जोंनि बाक्सानिनो जागोन जुलि जानाय जायोब्ला अके मा फरायनाय एम ए ना बि ए बाजैया एम ए ना बि ए आं बेनि एन्सारखौ होथ'ला बाजैया मा खालामो बाजैया मा खालामो आं बेखौबो खोन्थाथ'ला गाज्रि मोना हाबाया मालामार ना हाबाया बे बोसोरावनो दैज्लाङाव नङाब्ला बे बोसोरनि जोबनाया लासै जाहैगोन नोंथांमोननि अननायजों जेबो प्रब्लेम जायाब्ला बाजैया आं दा फंबाय बिनानावमोनखौ जा बुजायो आंनिख्रुइ बाजैया नोंसोरखौ बांसिन बुजायग्रा जागोन अके बेनिफ्राय गोबाङानो सोंबोयो बाजैया जोबोर समायना नामा फंबाय बिनानावमोन आंनो देहानि सोलेरनि समायना बेनि गोनांथि गैया मानसिनि गोसोनि समायना आरो मानसिखौ अनसायनो रोंनाय मानसिफोरनि सिगाङाव मोजां मोजां बाथ्रा बुंनो रोंनाय गाज्रि खामानि मावि मानसिखौ थुलुंगा होनो हानाय आंनो बेफोरबायदिसो नांगौ महरनि समायना ड्रेस गाननानै समायना नुनाय आंनो बेखौ नाङा उन्दै उन्दै लाइमोन फंबाय बिनानावमोनखौ बाजैया मायबा मोनसे थुलुंगा होनो हानाय बाजैनियाव मायबा मोनसे काबिलियत गोनां बाजैया मायबा मोनसे काबिलियत गोनां बेफोरबायदि जागोन फंबायमोन आरो गोबां मोनथिबावनो लुबैदों हाबाया गिदिर जागोन ना फिसा जागोन हाबाखौ आङो फादारनियाव सोंनांगोन आफानियाव आफा हाबाखौ गिदिर खालामनो फिसा खालामनो आंथ' हाबाखौ बांद्राय गिदिरबो खालामनो हानाय नङा फिसाखौथ' खालामनो हागोन सिरि सिरि रावखौबो खोन्थायालासिनो फिसा बेखौथ' आं खालामनो हागोन नाथाय गिदिरखौ हानाय नङा गोबां फंबायमोनानो बुङो आदा नों जोंखौ लिंहरथारनांगोन जों थांथारगोन मोसाहैथारगोन फंबायमोन नायनि नाजानि माबायदि जायो बोथोरा आङो हागोन ना हाया गिदिर खालामनानै नोंसोरखौ लेंहरनो बा जाहोनो आरो गोबाङानो बुङो आदा हाबा गिदिर खालामनाय माने लस दङ नोंहा खोथायाथ' सैथो जोंनाव एभेलेबेल थाखा फैसा गैया जों बाहेरा थाइसेबो फैसा मोना जा खामायो बेनोल' जों बेरायनोबो हाया ओमफ्राय न'निफ्राय गुवाहाटियाव फैनानै हरसे थाफैनांगौब्लानो कार लाना फैनांगौब्लानो 5-6 हाजारा बायखायो लोगोनियाव थाब्लाबो हटेलाव थाबावनांगौब्ला बेनिफ्राय शिलंनिफ्राय न'सिम थांनांगौब्ला लामायाव जानाय थाव गारि थाव भारा 7-8 हाजार ओरैनो बायो नर्मेलि 5-6-7 हाजार ओरैनो बायो सानसेयाव बेरायनो नाया जोङो इसेल' रां खामायनानै जों बेरायनानै फैसाखौ गारनोनो हाया हायो रावबो हाया मालाय बिजनेस गोनां बेफोरसो बेरायनो हायो गिदिर गिदिर हटेलाव थानो हायो नङाब्ला जोङो मालाबा बाया नङाब्ला जोंखौ सोरबाया लांनानै दोनहैनांगोन बेरायहोनांगोन दोनहैनांगोन हटेल गिदिर गिदिराव जाहोनांगोन फ्रियाव अब्लासो हायो नाथाय निजिनि फैसादो बेखिनि दरमाजों बेखिनि फैसाजों जोङो बांद्राय बेरायनानै देखायनो हाया फंबाय बिनानावमोन बेनिखायनो जों गोबां सानै हयैसो खामानि मावनांगौ जायो फिउचारखौ नायनानै अब्ला लोगोफोर कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द